दिनै जोङो लाफा दुगा फिल्म मोनसे रिलिज खालामदों आरो बे फिल्मखौहाय प्रडिउस खालामदों जोंहा HP प्रडाक्सननिफ्राय बिथां हेरल बसुमतारी होननाय जोंनि चिरां जिल्लानि सासे लाइमोन सेंग्राया बे फिल्मखौ रिलिज खालामदों। एसे स्क्रिप्ट राइटार हिसाबै आं दङ आरो डाइरेक्सन हिसाबै आंनो दङ। बे लाफा दुगा फिल्मा जोंना मोनसे कमेडि फिल्म आरो कमेडिजोंनो जों मोनसे ससियेल एबा समाजाव थानाय जोंनि बर' समाजाव सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोरनि थाखाय जों मोनसे माखासे मेसेजनि थाखाय जों बानायनाय जादों। जेरैबायदि जोङो जोंनि गावनि फरायनांगौ समखौ नागारनानै गुबुननि खोथा लानानै जों गुबुन जायगायाव गावनि खामानि नागिरना थांनानै गोबां जेंनायाव गोग्लैनाय अलखदाव गोग्लैनाय बेफोरबायदि माखासे जाबाय थानाय थासारिखौ नोजोर बोनानै जों बे लाफा दुगा फिल्मखौ बानायदों। बेखौ जोङो थांनाय बोसोरावनो जों स्टार्टिं खालामदोंमोन खिन्थु लकडाउननि थाखाय जों रिलिज खालामनो हायाखैमोन खिन्थु दिनैहाय जों रिलिज खालामबाय आरो खोब गोजोननाय मोन्दों जे गोबां रायजो राजा बेयाव सापर्ट खालामफैदों आरो गोबां नायगिरि बिथांमोना नायनो फैदों बेखौ नुनानै जों गोबां गोजोननाय मोन्दों। आरो बे सावथुनाव जोंहा फावखुंग्रि हिसाबै दङ जोंहा मेन एक्टरनि रल खालामनाया जयेन ब्रह्म आरो एक्ट्रेसनि रल खालामनायाव जोंहा अखाफोर बसुमतारी बेनिफ्राय जोंहा भिलेननि हिसाबै दङ बिथां पिटारसन ब्रह्म आरो केमेरामेन हिसाबै जोंहा दङ फंबाय संगित ओमफ्राय बिथांखौ हेफाजाब होदों जोंहा पिटारसन ओमफ्राय मिउजिक डाइरेक्टर हिसाबै जोंहा शशि लाहारी आरो बिथांखौ हेफाजाब होदों जोंहा शिबराज क'क्राझारनि बेनिफ्राय एडिटिं हिसाबै जोंहा पिटारसन आरो शशि लाहारी बिथांमोना सानैजोंनो खालामदों। थ' खोब मोजां जादों आरो जोंनि चिरां जिल्लायाव थानाय माखासे फुराना आर्टिस्टफोर जायफोरखौ जों बुंनो गोनां जागोन रिंखां रन्जित बिना बेफोरबायदि माखासे फुराना आर्टिस्टफ्रा बाहाय रल खालामदों। थ' खोब हेपि आरो जोङो गोजोननाय मोन्दों आरो आसा खालामदों जे गोबां रायजो राजानि अननाय आरो हेफाजाबखौ मोनबाय थायोब्ला जों दिनैनि थारिखआव जाबायदि लाफा दुगा फिल्म रिलिज खालामदों फैबाय थानाय समावबो जों बेनिफ्राय साबसिन आरो हामसिन फिल्म रिलिज खालामनो हागोन होननानै जों आसा खालामदों। आरो बेवहाय जोङो माखासे मोनसे मोजां बुस्थुखौ नुनो मोन्दों जे लाफा दुगायावहाय जाबायदि जोंनि आर्टिस्टफ्रा रल खालामदों बेखौ नुनानै जों खोब गोजोननाय जे फैबाय थानाय समाव जोंनि आर्टिस्टफ्रा डेभेलपसिन जागोन बायदि जों नुहुरबाय थाबाय आरो खारन आङो 2010निफ्रायनो फिल्म बानायदों खिन्थु 2010निफ्राय फिल्म बानायनायाव दिनै जाबायदि आर्टिस्टफोरखौ लोगो मोन्दों आं बेखौ नुनानै बिराद गोजोननाय मोन्दों आरो थ' आसा खालामबाय जे जोंनि आर्टिस्टफ्रा गोबां डेभेलपआव फैबाय होननानै।